बेबायदिबा नोंथांमोनाव क्लियार खालामनो नागिरदों गाज्रि मोननाङा नोंथांमोना सासे बिफा हिसाबै गावनि फिसाखौ हाबा लागोन नामा रावबो लाया गुड मर्निं गाइस लोगोफोर गिबियाव नोंथांमोनखौ आंनि बे दिनैनि गोदान ब्लग भिडिअ बरायबाय दिनै माने जोंनि गामियाव मोनसे हाबाफारि जागोन बे हाबाफारियानो जाबाय धोरोमारि फोजाखांनाय आरो खोमसि फोथायनायनि हेंथायै सांग्रांथि मेल खुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों। बे सांग्रांथि मेलाव बाहागो लाफैगोन कुमारिघाटा आनसलिक बाथौ बियाबनिफ्राय मानगोनां गाहाय नेहाथारि आरो बेजों लोगोसे बायदि बायदि बिबानाव थानाय बिथांमोना दिनैनि बे सांग्रांथि मेलखौ मेहेरगोनाङै माने खुंलांनो थाखाय बिसोर फैगोन। नै लोगोफोर दा माने फ्लेग खागासिनोमोन ओरैनो नायबाय थानाय मारै मारै खादो बारे बिबार होबाय थननो नागिरदो नै नायबाय था लोगोफोर नै थनबाय नै मारै थनदो नायदो थननायावनो जा गोबाव लाखादों फार्स्ट टाइम थनफेरनाय नङाबाथ' थननो मोनखाया जेरावबो माने बेफोरखौ उनावसो मोनथिलांसिगोन नायबाय थानाय लोगोफोर ट्राइ माने डाइरेक्ट होखानो नागिरबाय बिबार बिलाइ होनानै दा दसे उनाव थिखांसै नायबाय थालाय बेनो आरो जोंनि बाथौ थानसालिया बै नुहुरनाया दहाय नायदो लोगोफोर खानायखौनो सानै साथाम दांनो गोनां जादों फार्स्ट टाइम माने नै बेनिफ्रायसो मोनथिलांसिगोन मारै खायो फ्लेग खानायखौ बिदिनो सोलोङाब्ला मारैथो रोंनो सोलोंनांगोन रोङिखौ बेखायनो सोलोंदों माने मिनिनाङा नोंथांमोना दाबो जाया खानायानो बापारे एसेबां मेरायदो नै दाबो मेरायखांबावाखैसो मेरायगासिनो नायलाय जासिगोन माबा खेवफिनलायबायसो माने जायोना जाया नायदो माने बायसान्स जुदि गेवाबा आरो जानाय नङाना बेखायनो ट्राइ नायखादो मारै जायो एबार खाथारनानै माने एबार थुनानै दोनसै आरो दान्दाखौ बेनि उनाव दानियाबा फ्लेगखौ माने खाखांबाय दा दान्दाखौ थिखांसै थुना दोनसै जोङो नायनाय होगासिनो थिखांबाय थुनानै दोननोसै दा बेनि उनाव दसे थानानै फ्लेगखौ बिरहोसिगोन दसे उनाव बे गोथारथिखौ नोजोर लाखिनानै जों मोनबा गाबनि जिथु दौसि आसारि गोथारि नोंथांमोन लोगोसेयावनो कुमारिघाटा बियाब बाथौ कादुङा दुगामि गामि आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि आरो बायदि बिबानाव बिबान लानानै गामिनि खामानि मावबोबाय थानो हानाय कादुङा दुगामि गामि आफादनिफ्राय गांसे गुफुर फालिजों बरायनो थाखाय आं खावलायबाय। नोंथाङा सिनायथिखौ हो रायजोनि सिगाङाव आफादगिरि बिथाङा लोगोसे बिरहोखांनायनि उनाव बिथांखौ बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायबाय लोगोसे नैबेखौ जोङो खालामलांनो नागिरदों फिरफिला बिरहैनाय लोगो लोगोनो जोंनि जिथु आर'ज बेखौ जोङो माबाखौ गोबायाव
आदि पूर्वनिफ्रायनो फालिना फैदोंब्लाबो बेयाव जोंहा बहुतखिनि गेना गोरोन्थि जाबाय दोङो बेखौ जों मिथिस'ना मोनाखैमोन। बिनि थाखाय
आनसलिकनि मानगोनां बिथांमोना दिनै जोंखौ दिन्थिनो फैनायनि थाखाय आफा बोराइनि सेराव आरज गाबनाय जादों आरो लोगोफोर फिरफिला उरायनाया माने बिर होनाया जोबथ'बाय दा आर'ज फैगोन नायबाय था। रावबो आर'ज खननो गोरों एबा आर'ज गाबगिरि मानसि लानानै जोङो फोरोंजानो मोनबोआखै बा सोरखौबा गुरु हमनानै जों आर'जखौ फोरोंजाबोआखै। जों नंगौ आर'जखौ गाबनांगौ आफा बोराइ बाथौनि सेराव जों आर'जखौ गाबदों। गुबुनफोरा जाबायदि आर'ज गाबदों जोंबो गुबुनफोरनिखौ नुनानै खोनानानै बा नायनानै जों आर'जखौ गाबलांदों। बेवहायनो जोंनिया माने गेना गोरोन्थिया जालांगोन। आर'ज हान्जानि जानानै जोंनि मानगोनां दौरि दौसि आचार्य बिथांमोननिसिम आं निमाहा बिनाय थाबाय। दा आं बुंनो गोनांखिनिया बेखिनियानो आरो मोननैसो खोथा आं लोगोफोर आर'जखौ बारा गोबाव दिन्थियाखै मानो होनबा भिडिअआ गोलाव जायो। नोंथांमोनाव क्लियार खालामनो नागिरदों गाज्रि मोननाङा। नोंथांमोना सासे बिफा हिसाबै गावनि फिसाखौ हाबा लागोन नामा? रावबो लाया, लानो हाया। महादेबा गावनि सोरजिनाय महादेबारि इसोरब्ला बे पार्बतीखौ हाबा लानो हाबाय मोदाय जोंनि थाखाय। आरो जायखौ हिन्दु धोरोमनि मानसिफ्रा भगबान होननानै बुङो। मोदाय आरो भगबान एखे। आरो बेबायदिनो भुत प्रेत, भुत प्रेतआ जाबाय बे जोंनि आत्मा।